खुलुमबाय दिनै 8 नभेम्बर 2023 बुधबार फैदो खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुजरातनि कुच्चआव मोनसे सोमोनांथाव जाथाय। कुच्चआव सासे 22 बोसोर बैसोनि सेंग्राया गावनि गार्लफ्रेन्डखौ गासैनिबो सिगाङाव थैबायनानै देखायनो थाखाय खायदा बोराय बाहायनानै सासे 87 बोसोर बैसोनि आइजोखौ बुथारनानै बिनि गोथै सहखौ बेगआव सोनानै देखायनानै बिफानि अफिसाव सोना दोनखुमादोंमोन। गावनि गार्लफ्रेन्डआ थैबाय होननानै देखायनो थाखाय बिसोर सानैया गुबुन हादोराव खारखोमा लांनो बे जाथायखौ खालामदोंमोन। नाथाय थांनायनि सिगांनो जाथायखौ पुलिसआ मिथिनानै सानैबो सेंग्रा आरो सिख्लाखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय बयफ्रेन्ड आरो गार्लफ्रेन्डनि मुङा जाबाय राजू सांघा 21 बोसोर बैसोनि आरो राधिका सांघा 22 बोसोर बैसोनि। गुबुन बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय जेठी गाला। राजू आरो राधिकाया जेठी गालाखौ थांनाय 3 नभेम्बरावनो बुथारदोंमोन आरो बुथारनानै दोनखुमागासिनो दंमोन आरो बिनि गोथै सहखौ नखरनि मानसिफोरनि सिगाङाव बिसोरनि जराखौ मानिनो थाखाय बे गोथै सहआ राधिकानि होननानै बुंदोंमोन। बिनि उनाव पुलिसआ जाथायखौ खौरां मोनबाय आरो जाथायखौ नायबिजिरबाय। उनावहाय सानैबो दायनिगिरिखौ एरेस्ट खालामबाय। अदेबानि सानैबो दायनिगिरिया गुबुन हादोराव खारखोमा लांनो हायासै। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मारियानि ओनसोलाव सासे सेंग्रानि गोथै सहखौ रेल लामानिफ्राय फुंनि समाव बोखांनो हादों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय बितुपन कर्मकार। बितुपन कर्मकारा मेथाइ दखानाव खामानि मावोमोन आरो बितुपनखौ रेल लामा बारनाय समाव रेलगारिजों जाब्रबथाय जानानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय पलासबारियाव बाइकजों थांबाय थानाय सानै सुबुङा लामानि साखाथियाव थानाय गंसे कारेन्ट खुन्थियाव सौदावनानै जाब्रबथाय जानायाव सानैबो जिउ गोमादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय अमलान ज्योति दास आरो चन्दन आली। अमलान ज्योति दास आरो चन्दन आलीआ मोनसे आफादाव थांदोंमोन। बे समावनो लामा ससेयाव बे जाथाया जादों। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय जागिरादाव सासे बर' फुटबल प्लेयारा अबथिरायै जिउ गोमानांगौ जाबाय। तनजित बर' मुंनि सासे सुबुङा गावनि नखराव मबाइलखौ चार्ज होबाय थानाय समावनो लाइनजों बोबथाबजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय तनजित बर'आ डिस्ट्रिक्ट लेभेलनि फुटबल प्लेयारमोन। उदालगुरि जिल्लानि खलायगाव पुलिस बादानि सिङाव थानाय सिंग्रिमारि गामियाव बुहुम बर' मुंनि सासे सुबुंखौ गावनि बिसि मृणाली बर' आरो सुजित पण्डित मुंनि सासे सेंग्राया बुथारदों होननानै सन्देह खालामदों। उनावहाय सानैबो सन्देह खालामजानाय सुबुंखौ बिसि आरो बे सेंग्राखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै लांनाय जादों। मृणाली बर' आरो सुजित पण्डितजों इसिङारि सोमोन्दो दंमोन। अदेबानि गोबाव समनिफ्रायनो मृणाली बर' आरो सुजित पण्डितजों गोसो थोलायबोगासिनो दंमोन। मैं कोनो कबा नुसिल घरत चाह ताह खाई आसिलो। तारपिছত मैं भुंटी है भुंटीए तारमाने कांदा काटा करছে मारिले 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 एनो काजिया लागिए थागे बुली दे भाबसिलो। तारपिছত जा मैं चाह खाबे चाह खाई आसो। तारपिছত जाय कांदा काटा मैं भुंटीটো ओलाइछि ओলাই अহাৰ পিছত যায় আৰু মই কলো কি হৈছে আমাৰ গুহুমক মাৰি পেলাই দিলা বুলি। কোন গুহু এই আমি কালে কথা গুহুমক মাৰি পেলালা। তাতো মই হাগা লাগিল চিন্তা কৰিলো কি হ'ব কি নহব নোহা মানুহে হতে কি কৰি খাব ইটা বুলি। তাৰপিছত যাই মই কলো কি যেন হওক যি হল হলে এতিয়া দুখ কৰবাৰকে হাল্লা কৰবা নাংগে আমি গামৰা তাত যাৱাটো ভাল। তাৰপিছত গামৰাত গেলো যাই তাই গামৰা সুধিলো কি এনেকুৱা বিপদ সমস্যা এনেকুৱা হ'ল আমাৰ এজন ভাঙি জঙাই ইয়াৰে ল'ৰাজন তাৰমানে কলেজত সিহঁতে আমি পুহিম আমি তাতে ৰাখিম বুলি দিয়ে সিহঁতে লৈ গৈছিল। লৈ যোৱাৰ পিছত যায় এতিয়া ৰাতি সিহঁতে মাৰপিট কৰি দিয়ে তাৰমানে হেৰি কৰিছে। আৰু তাৰপিছত যে মাৰা বুলি তাৰমানে মাৰি আছে বুলি ফোন কৰি আছে বোলে ইহঁতে মাৰা বুলি কৈছে আৰু ফোন কৰি খেলাইছিল বোলে ল'ৰাটোৱে মাৰি আছে বুলি। এই ল'ৰাজনে আৰু মোৰ ভাগিনটোৱে আৰু তেতিয়া মাৰি চেচ বনাইছিল আৰু মানুহটো ঢুকাও নাছিল আৰু সেইমতে তাৰমানে ফোন কৰিছিল হয়তো নাই ল'ৰাটোৱে ফোন কৰিছিল বোলে মাকক লাগি আৰু যেনিবা মোৰ ভণ্টিত লাগি আৰু। তাৰপিছত যায় আৰু সেনেকৈ 12টা বজাত এনে ৰিচিভ কৰা নাই বোলে। কাণা কাটা শুনা পাই আৰু এনেকৈ মোৰ বেয়া লাগিছিল। তেওঁলোকে আমি গামৰা তাত যাৱাই ভাল বুলি গিলোঁ। যাই কৈছে এতিয়া যেন হওক থানাত হেৰি কৰক থানাত তোনে এজাহাৰটো দি দিয়ে। এতিয়া মাৰোতে আমি এনেকৈ সন্দেহ আমাৰ ভাৱ মিছেছে তাৰমানে এতিয়া মিছেছে নহয় আৰু বেলেগ পাৰ্টি লোকতে মাৰা হেনে তাৰ সন্দেহ আহি পৰিছে আৰু এতিয়া তাৰমানে আমি সেইজন মানুহক তাৰমানে দুখীয়া পিছত ধৰবা লাগে তাৰমানে তাক হেৰি কৰিব লাগে কি কাৰণ মাৰিম মানুহজনক কাম কৰি খোৱা মানুহজনক তাক ধৰাজনক তাৰমানে দুখীয়া পিছত কৰিব লাগে আৰু महिला मानथ किन्तु बुझिबो नायति नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।